खुलुमबाय समदिना दाबनायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आं दङ नैबे थेंफाख्रि फोथार जेराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया जागासिनो दङ बेनिनो दिनै जोबथा सान बे जोबथा साननि गिबि हाबाफारि फुंबिलिनि नैबे हारिमु हानजा सुरनाय समदिना दाबनायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे 65थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि 3थि साननि गिबि हाबाफारिया हारिमुवारि हानजा सुरनाय बे हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारिया जागायबाय एसे आवगायाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' लोगोसे गागि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथांमोना बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होबाय समदिना दाबनायगिरि नोंथांमोननो आङो फारियै बे हानजा सुरनायाव माबे माबे हारिनि सुबुंफोरा बा माबे हारिमु हानजाया बाहागो लादों बेखौ दिन्थिलांनो नाजागोन आं केमेरा पार्सनखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों माबे रियां त्रिपुरानिफ्राय फैनाय रियां हारिमु हानजा बागुरुम्बा हानजा दिमासा हारिमु हानजा